ओखि नों फैबायना थेंकिउलै सना नोंखौ नागिरबाय दंमोन आं नेबाय दंमोन आरो 10 मिनिटल' जाखादों आरोखि ना थेंकिउसै लाइक होदो थेंकिउ मा सिरि होनदों औ नेट नाङालै अके नेट प्रब्लेम जाबाय थादों आरोना बेनि थाखायनो खोनायाखै अहाय दं दालाय अहाय दं मा सिरि होनदों खोनायाखै लाइक दं थेंकिउ जोंथि खोनादों अर सायदों अ नोंसिनाबो अर सुयो आरोना होमबा सिथ्लायाव ने आदसा नोंसिनाव अर सुयो आरोखि सोर रंजाखो सं दामदोंलै नै बर'दिननि थाखाय मानसिफ्रा बिराद दावराव दामदों आगै रजेनानि आगै रजेना जि प्रब्लेम नेटवार्कआ है बेवहाय माजबादाव बारा नेट नांखायालै बिसिनि थास' बिबार जायगायाव बिसिनाव बारा नेट नाङा मैया मादैनि नाम्बारा जेबो खोनाया मादैनाव जा जौ लोङो आदैया एम्फौ फिदोंनो एम्फौखौ गथ'आ बुथारोनो लावथि अ बिमायंजों रायलायदों बेवहाय जेना नंगौथ' आरो ए होनदों औ ओमफ्राय आंना इनकामिं गैला दे एखे ओंखायनो जिअ'आवसो माने एमबि सोनानै फैयो आरोना एमबि ओमफ्राय जिअ'खौहाय रिसार्ज सोनांलाया आरोना एमबिजोंनो जायो आरोखि एयारटेला एयारटेला बिदि आरो मा खालामबाय दङ आरोखि नों दा खोन्थादो दे स्रायनो खोनासंनो लुबैयो रायज्लायनोबो लुबैयो नाथाय मा सपिं थांनाय टकिसआव थांनाया गासिखौबो नायजोबबाय आं मा सिरि थादो बिबो होनदों मा सिरि थादो होनदों अ आदसा मानो के मानो सिरि थानो होनलायखो नो सिरि थानोसै आं नों संखोना जोंहा सासेया संखो ओंख्रिखौ ना दहायनि ओंख्रियानो दं बारा गोबाव होनो हानाय नङा खोमालै जोंहा फामि आंथ' बेरायनो हाखाला मा सिरि थादो दे थाबाय आं खोनादोंना खोनायाखै जिखुनु सोदोब फैदोंमोन गोजोननाय थाबाय लाइकखौनो होआसै सोर फैखोमोन लाइक होआसै मानोबा आरोना ओरैनो थांबाय आं संगोन दा आलु खाजि संगोन दा ए दहायनि ओंख्रि दंखायो आरोना होमबा आं 50% थांबाय ए आदसा दे जयन्त दा फैदों हनै ए जयन्तआ दा फैदों आदसा क्रमआव नागिरहैदोंमोन मा जादों बेनिखौ होननानै मोनाखैब्रा जानाय नङा बै मोनसेखौबो लाबोखि मोनसेजों फैलाय नों सना मडिरेटर होनानै दोनखानां दहायनि दहायनि गैया मैयानि अमा बेदर आग्लायनाय दं मैयानि आलासि जाफैनायमोन ने दे जायो दे बेनो गोथावलिसना बै मोनसेखौबो फैलाय मडेरेटरबो बोखारजोबदोंमोन आं दहाय क्रमाव थांनानै दे नोङो माबालाय मोनसेजों फैलाय आरोखि बेजों बेखौबो होनानै दोनां नङाबा सोरबा माबाफोर खालामनो बायगोनलै गिनांगौ आं जाया बिस्थिबार मिरामिस दिनै एखे नंगौथ' आरोना दे बेजों जाबानो जाबाय आलुफोरजोंनो र' दे थांनानै फैबानो जाबाय दे
जयेनथ' आदा मा खालामबावनो दे नोंना माब्रै बिदि जाखोलै आं दुखु मोनलाय लांबायलां बोरै बोरै जाखो। दे सना जाबाय दे कमेन्ट हरलाय दे जादोंना जायाखै नायनां ट्राय एड स्टेन्डार्ड मडिरेटर दे जाबाय खि कमेन्ट हरलाय दे मा ओंख्रि थबल' होनदों ओंख्रिया आन्दायनायसोलै खि खम जारलालै दिनै ओंख्रिया आन्दायनायसो मा ओंख्रि संगोन मिथिला मा ओंख्रि संबावगोनथाय बे आलुआनो जागोनलाय अर सायदों आं ए दे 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 सायबानो जाबाय जिखुनु जयन्थ' आदा ओमफ्राय थांखोना माखो नोंलाय जयन्त आदाया अर सायदों आरोना नोंसिनावबो बन मोनो नामा होमबा अर सायलायलायनाय हा जोंहा गांलाबा मा खालामदोंथाय फाग्लिया आन्दायबाय आखुखौल' संखायोथ' ओंख्रिया हा आन्दायबा आलोखौल' संखायो एथ' ओंख्रिखौ होनदों आंहा आन्दायबा ओंख्रिखौ होनदों दे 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 जायोलै जेबो नङा माथो उफाय दे लाइक खालामदों अननानै लोगोफोर गासैबो आङो दा थांनो हानाय नंला आरोना मानोना एमबि जोब्बाय आरोखि ओमफ्राय आं नोंखौहाय लाइभ फैबा हामगौ सानदोंमोन आरोखि ना ओमफ्राय गारमाया जाया आरोखि ना नोंना होमबालाय बायदोंसो बनखौ दै फुदुंनो बेयावनो सायदों ए देलै सना माथो खालामबावनो जोंनावथ' लाइभआनो मोनो लाइभआनो बायनाङाबो मैगं थाइगं हाग्रानि आइ बेनो आरोखि गादुरा अलसिया हिनजाव लायागौ मानि मावालै बानाय फैयो आरोना लाजिनायबो फैयो लाजिनायाथ' बहा माने बानाय फैयो आरोना रायजो जायाखै नालाय अब्लाबो उफाय गैया आरो गावनि आन्थाखौ जानायनि थाखाय मावनांगौ जायोना बेनो आरोखि बेजों फैलायबाय ना सौदोलै सालाखौ मा होनदों बायदोंसो आं बेजोंनो भिडिअ आपल'ड होबा अफ खालामना लानो हा आं बेजोंनो थासै होबा अफ खालामना लानो मोन नाङा चेनेलखौ होनदों एखे दे सोरबाफोर दङबा जोंहा नैबे समायना नार्जारि दानि मार्केटाव थांनाय मैया मार्केटाव थांनाय होदोंना नोंथांमोना नाय बे मार्केट नोंथांमोना जोंनि ओरै निखौ नुनो मोनगोन जायफोरा गोदान नोंथांमोना गोजाननिफ्राय सापर्ट खालामनानै नायबानो जाबायना लोगोसे चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होलांदों अननानै आरोखि जिखुनु जोंनि पदबजरा ओनसोलनि पदबजरा सिङाव थानाय गसाइगाव बाजारखौ नुनो मोनगोन जोंहा नैबे समायना नार्जारि चेनेलावनो नोंथांमोना नायनानै लानो हागोन आरोना थारैनो नोंथांमोना बेवहाय माब्लाबाफोर फैयोब्ला बे बाजारखौहाय नुनो मोनगोन आरो बेरायफैनोबो हागोन दोननाय दं आरोना बेवहाय बेरायदो आरो नोंथांमोना बयबो नायनो हागोन जाहाथे नोंथांमोना फुटबल सिङाव थानाय गासै ओनसोलखौनो लासै लासै नुलांजोबगोन आरो देखानो माखौ मिनिदों नोंलाय मा होनदों हा चेनेलखौ अन दोननांगौ भिडिअ हगाराबा औ होनदों जि मोजां बुंखाबाय आदसा थेंकिउ दा दे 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 माला फटबजिरा जाखो गसाइगावसो दा होनदों गसाइगावनिफ्रायनो फटबजार जायोब्रा
नों मिथिया नामा? गसाइगावआनो फुल बुज्रा जाहैजोबखायो। महकुमाया जोंना महकुमाया गसाइगाव नालाय फटबुज्रा सिङाव थानाय जाहैबाय बेबो ओरै थिबखायबोआनो फटबुजार नांखायो आरोना बेखौनो लाजोबो जों गासै हमनानै आरो। आं नुवाखैथ'। गसाइगावसोदां बेजोंसो गाखोबोदों गाहायनिफ्राय। गुसु गोसानोना रसुमाय गुसु गोसानोना रसुमाय। होद गल गल जाबायलै फाग्लासो दोननांसिगोनसो नामाब्रा आयदै खम जारला होद सोरबा खम जारला होद सोरबा रिसार्ज सोहरबाय नामा? मा रिसार्ज सोनाय बायदि थस नुनांगौब्रा मालाय। ओरै गाहायजों फैदों। गाहायजों फैनायखाय थाल मोनाखै। हरबाय फंबाय आदसा मागोनासो दं होनफैदों थेंकिइउलै आदा गोजोननाय थाबाय मा होनबावनो आंलाय। थेंक इउ स' माच। सो फैदों आरो ना गल गल जानायखौ नुदों आरोखि थेंकिउ आदा दैथुन आरो मा बुंबावनो आरोना आदा दैथुन आङो बङाइगाव थांनो नागिरगासिनो दंमोनलै टाइमखौनो मोना आरोना र' थांनो नागिरदों आं मालाबा थांसै गोजोननाय थाबाय आदा दैथुननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय थेंकिइउसै आदा गैखालामोन 100% हाबायमोन आरो माला अ होनदों जयन्त दा बेनाव नुजायानो आंनि नोंनि कमेन्ट बिदिनो गाज्रि दामोन ब्लु होबासो जागोनदां ए ब्लु होबा जागौमोनथ' जयन्त आदा नों बे आखाइ फिसाखौ हाइ होननाय मोनसे नुदोंना आखाइ फिसा होनो बेखौ हरलाय दे बेखौ होबासो कमेन्टआ आखाइ फिसा खारलाय मालाय जायोना आखाइ फिसा हाय होननाय दंना मानसिफोर हरग्रा फिसा दंना बेयावनो हाइ होननाय बादि नुयोना मोनसे साइ होननाय देखायो बेयाव होबानो ब्लु जागोन आरोना आदा जयन्त मा जाबावगोनसै क्रमआव नागिरहैजोब्बाय आङो मा जाखो होननानै गैया नुवा ओमफ्राय आदा दैथुन मा खालामबाय दङ दैथुन आदा बाहेरायावसो दंफैयो नै मोसौ खानानै जयन्त आदा मा खालामबावनांगौथाय खेवनो हायासै नोङो मा खालामनानै लाखो आंनियाव फैनो हाया आङो दहाय क्रमआव थांनानै नागिरजोबदोंमोन मा जाखोथाय र' आं दा नायथ'नि आरोना लगिंआव हाबजोबगोन आं ब्राउजाराव थांनानै गुगोल ब्राउजाराव थांनानै खेवहैजोब्बाय दहाय मडेलखौबो आं बोखारजोबदों आरोना सोर सोरना नोंना मडेलेटर गैखायामोन आरो नै दासो हाबफैदों एलारा सोर सोरना होखो रिसार्च ए आइदै रिसार्च जायाखैलै एखे एमबि सोदों एमबि सोनानै होदों आरोना ओमफ्राय मा खालामबाय दङ दा जोंहा नैबे नारजारिनि नोंथांमोना नायनो गोसो दंब्ला थारैनो साब खालामनानै होदो आरो लोगोसे भिडिअ'हाय नायबानो जाबाय जायाखैब्लाबो नोंथांमोननि सापर्टआवनो गासैबो जों बर'नि थै नालाय सापर्ट खालामबानो जाबाय आरोना आंगोनि होनना ओमफ्राय सोर सोना होखो होनदां एमबिखौ अबेनि गार्लफ्र्रेन्ड होनदों ओइलै सना नों मानो बेखौ मेथाय दैथुन आदा सोना हरदों रा आखि दैथुन आदा सोदों मिथिबाय बाय थादों आरोना आखि आइदै आन्दायदोंना आखि नों दे आं खोन्थाबाय नोंनो सना गैलामोन आंना ओमफ्राय रिसार्ज गैयाला सना आंना रिसार्जबो गैला आरोखि एमबिबो गैला रिसार्जबो गैला आङो खामानि मोन सोनो हानाय नंला खोमा खामानि
मावनांसिगोन आं बेलेगाव आरोखि। जिअ'आ माने रिसार्ज सोना एमबि सोबानो जायो खिन्थु फन बुनो हाया आरोना। आदा दैथुननि नाम्बार दं आरो नोंनाव होनदों दङ। दंलै एखे दं। लिंलाब मा ओंख्रि सं मा होनदोंलाय जोंहा खनि बाजैया थेंकिउलै वेलकाम खनि बाजै आंना आंनावसो सनबाय हालाय लांला उल्था मोखां जानानै उन्दुनो थिनबाय आङो गैया मैया गोबासिननानैसो उन्दुबाय आंखौ बारा जाबाय दहाय दुगैनाया। आंजों मिथिगौ आंजों दाहार दुंखादोंमोन मैया गोबासिनानो उन्दुबाय आंनावसो गुजुलांबाय दाना फाफि जाला सेस लिंलाब आं ओंख्रि संनाय कमेन्ट लिर दे खनि बाजै थेंकिउसै बेस्रा बेरायहैनो मोनासै ने ओंखारनो जि गोसो दंमोन साला गोजांनायाव थांनोबो नाङालै मालाबा थांबानो जाबाय एसे समफोरा खुवा खुनायफ्रा एसे जेब्लाबो खुवा खुनायनि एसे मोजां आद्रान्दै समाव थांबा जायो आरोना दा खुवा खुनायाव भिडिअ'फोराबो मोजां जाया आरो लोगोसे गोजाङोबो जोंहा आदा दैथुना मिनिबाय थेंकिउ आदा आदा दैथुन होनदों मिनिबाय मानो मिनिखो नोङो जेनेबा सौदोलै मोखाङाव गुद आवबो नाङा होनदों गुद आवबो नाङा होनदों गोदोनायावबो नामा होनदों गोदोनायावबो नाङा होनदों नामा नाङा होनदों गोदो मा होनदों गुद आबो नाङा होनदों मा होनदोंथाय एखे बुजियासां गोदोनायावबो नामा ना मा होनखो आं होनखाबाय नोंखौ उल्था जाना उन्दु मोखांजों मोखां उन्दुबाय नालाय नांबाय आंनावसो रेजेटबाय थाला गार्लफ्रेन्डआबो नोंना होनदां गार्लफ्रेन्डसो होनदां गुद होननायसो जादों गार्लफ्रेन्डआबो नोंना होनदां औ आइदै गार्लफ्रेन्ड नामा जोंहा नार्जारि सना मा जाबावगोनसै मेगनानो माब्रै जाखो नोंना खम जारला मा होनबावनो खनिमा बाजै खम जारला संदों आरो ना मा ओंख्रि संखो नोंबा सोंनां रोङासै थांखो नामा खौनो लिरनो हायाखै लिंलाब मा ओंख्रि आं ओंख्रि संदों खौनो लिरनो हानाय नंला होनदों मा ओंख्रि संदों नोंबा ओइ सर सार फैदों वेलकाम सार गोजोननाय थाबाय खुलुमबाय नमस्ते सार नमस्ते सार मैया आलासि फैनाया मैयाना अमा बेदर जानाया गोरबायलै पापि बांद्राय जाहोबाय नोङो संनानै गोथाव मा संखो मा माखो जानो हालायलायासै ना बेदरजों गोरलायलायबाय आङो जोंथि सना थोद खम जारला बांद्राय जानानै गोरलायलायदों आं मेगन थाइबा मेगन थाइबा बेरायगौमोनसो आं होनदों ए मेगन थानायबा मोजां मोनबा ने आरोखि मेगन थाइबा मेगन थिगबा मेगन थिगबा बेरायगौमोन आरो आदसा आगैसर हाय होनदों बाजै होनदों बेहा नंगौ होनदों न'आव माथो फाग्लि गावहा आरो दावलांबाबो दावलाङा उन्दुनायाव उल्था मोखां जानो होनबा गोजांदों होननानै बासथाबो साला आंनावसो गुजुनाया थालांबाय मा जाबावनोसै दै गुदुं लोंबाय थानांसिगोन आरोखि नों फुदुंनानै हो ओमफ्राय नंगौ होनदों नंगौ मा खालामदों आगै होनदों जानो जोंहा सारा मा खालामदोंथाय जोंहा सारा मिनिबाय नंगौब्रा नंगौ गोजांबाय नालाय एब्रेसोनबाय नोखि मा जाबावनोसै सोर सोर दं जाखो जोंहा बाजै दं नामा
जयन्थ आदा थांखो ना माखो? खम जारलालै आं क्रमआव जि नागिरबाय गैयाब्रा नोंनि क्रमआवसो नागिरनांगौ मोननाय नंला मा जाखो प्रब्लेम? हाब गोजां बोथोरावबो सांग्रिमा बिरो आरोखि बा नंगौ जाद जाद होनो सर होनदां कारेन्ट फैदोंलै साला कारेन्ट दं स्रांनो गुसुथार बाहेरायाव मुजा सुइटार गाननानै आङो ओरैखि दैथुन आदा ओंखाम जाबाय नामा नों? जोंहा दैथुन आदाया दङ बिस्रा खामानि बेहाबो बिराद बेस्थ' खामानि मावो सानबाबो हरबाबो डिउटि गोलैखोना माखो आदानाबा फुङावबो डिउटि नुबाय फुङाव उन्दुग्रासोमोन ख्रिस्टमासनि खोमा दायो नोङाना कमेन्ट स' जायाखै नामा जोंथि दे जोंहा नोङाना हरखायाखै आरोना जिखुनु आगेस्वर मा ओंख्रि होनदों जानो बेहा माबालै फेक्ट'रियावसो थायो बिराद जारलाथार बेहा ओंख्रि ओंखामजों खुनु सोमोन्दो गैया आरोना टाइम सुथि जाबासो आलु दं आलु आदसा नों बासि आदसा दे थेंकिउ सला मासिबां गोथाव गोथाव जायोलै नोङो एखे खम जारला जानो मा जागोनबा दिनै होनदों बेनोथ' मा ओंख्रि मोनजागोन बेबा ने आङो जुथा खुनानै गाखोनोसै रुमाव थांनोसां नेटआ नांगोन ना नाङाथाय एखे टस जागोन ना जायाब्रा औ बेसे एमबि गाला जिअ'आ 20 थाखा जायो आरोखि ओमफ्राय जिअ'आ 20 थाखानि 20 थाखानि आरोना दाना 22 थाखा माबाया सो जावलांथों दिदोम थाथों आङो दुगैबावदोंसो गोजांबाबो थब्ल'बावदां दैयाव दैया गोथौना एसे जा मोजां थब्ल'बायलै आङो गुदुंसोबाव दैसाया आयदै थोस न'आव बारा नेट नाङालै एखे होनदों बेसे होनदों ओमफ्राय बाजैयालाय नोंनि भिडिअ' नाया नामा हा बाजैयालाय आंनि मा जायो होनदों नायनानै हर नटिफिकेसन अल दंखायोबा नुगोनथ' आरो सर्ट भिडिअ'सो लाबायना सार नों आगै सर्ट नटिफिकेसन अन खालामनो बावदों र' खालामहैनि आं सना दा बावलायगोन नङाब्ला होनदों नंगौ थेंकिउ बाजै होनदों दे नायना फैबाय आगै होनदों दे नायना होबानो जाबाय सना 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 अके माथो 7 मिनिटल' जादों दाबोलै ओइ स्टार खालामनो सानदों बस स्टार खालामनो सानदों बस दे सार खालामबानो जाबाय दे अन दे आलु हानो खना दे हादो दे माथो
फ्राय खालामनानै जानोसै आरोना दे हादोलै हादो हाबानो जाबाय नै जोंहा जिमि फैबाय आरोना हेलौ जिमि खि मा खालामबाय दङ खोन्थाहरदो दे जिमि नुजालायबाय आरो ना ओमफ्राय सानाव फैनो हाया बेस्रानो हेलौ हेलौ नाहरदों आरो ना गल गल जायोलै माबाबा मा होनो बेयाव थायोबा आरो ना फुल होबायलां र' नुयोना नुवा नै बावाखैसो दे बिबानो जाबाय हाय जिमि मा खालामबाय दङ दायो थेंकिउसै जिमि थेंकिउ मा खालामनाय दङ लायनाय नामैनो लाइभ फैबाय आरोना हाबबाय आं माने गोजांनानै ओमफ्राय गोजांनानै खम्बल खाखांफैबाय आं नै ने ने गोजांनानै फैबाय नोंहालाय मा खालामदों अ होनदों गुसुथार नामा बस आसामाव बिराद गुसु बिराद गुसु आसामाव जारलाथार गुसुनो सानथाम जाबाय खुवा खुनाया खुवा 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 खुनाय ओमफ्राय दिनैबो खुवा थब थफा गोलैदों गुसुथार आयौ लिंलाब होनदों औ दे खनि बाजै लिंलाब नै आं नोंखौ नायनो लुबैदों आं नोंखौ नायनो लुबैदों मानसियालाय लिंलाब गावदां फाग्लि लिंलाब गावदां फाग्लि मा ओंख्रि संदों होनदोंमोनलाय खोनायाखै आं नोंनाव सोंबाय दंमोन दा लिंलाब मा ओंख्रि संदों नोङो ओइ लिंलाब दे नाय दे नाय लिंलाब ए लिंलाब ओइ लिंलाब ओइ लिंलाब लिंलाब अमा एवदों आयु बे गोथावथार आलाय सिलाय जागौमोनलै लिंलाब गुसु गुसु गोथावथारलै मालाय ओइ दिनै जायालै मानसिफ्रा सोरबा सोरबा आयै आलासि जाहैजोबावमोन ना लिंलाब मालाय गोथावथार आलासि जाहैजागौमोन ना हाब गोथावथार गावहा गोथाव गोथाव जायो साला सुवा अमा एवदों होनदों जोंहा मिनिबाय सनाया ओमफ्राय आं ओंखाम संदों अर सायना बाहेरायाव ना न' सिङावब्रा जिमि अर सायना होनदों आं थांथ'बाय दे बस दे दे बाय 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 सार बाय बाय थेंकिउसै सार थेंकिउसै सार मालाय जानाय जायैजों खोथा गैया आं जायो औ दे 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 माथो जानांगौ जानायजोंसो मानसिफ्रा जानो हाब्लासो लोमजा साजा जाबा मोनजायालै नङा होमबा ओंखायनो मोजां समाव जाखा बोलोफ्रा मोजाङै इन्जय खालामखा देहाफ्रा थिग था ने आंथ' बिदि मोनजाबा हिनजावखौनो गारनाय नङालां सामफ्रामबो ना बेदर खम जारला एसे एसेयानो थैलै नङा होमबा साथाम साब्रै फेमिलिबाथाय एसेयानो थै बेनो जथेस्थ' गोथाव संनानै जादो आरोना बानलु थाइसे संख्रि एसे ज्रोम गुदुं गुदुं ए सिस्टार थांबाय मेन्टेल गाज्रिया दङ फैनो हाया नों नुवा र' नोंखौ मोन्थोर सो
खनि माबाजों मडेरेटर होबाय आं नोंखौ जिखुनु माने आवलायनो हाला आरोना माथो दसेनो आब' आरो जिनि कमेन्ट नुवा होनदों हा जिमिनि कमेन्ट माथो दसेनो आब' आरो माथो दसेनो आब' आरो जिमिनि कमेन्ट नुवा होनदों ए जिमिनि कमेन्ट नुवाखै आदसा आंथ' र' जोंहा लिंलाब कमेन्ट हरलाय जादोंना जायाखै जिमि कमेन्टखौ नुवाखैनो जोंहा र' आं होनि दे जिमि नोंखौबो दख'ना गानहोबाय आं लंथं थाजाला नोंबो सिख्ला देरबाय फाग्लि नोंबो सिख्ला देरबाय लंथं थाजाला दख'ना गानहोबाय आं दख'ना गानहोबाय आं गोजां बोथोर गोजांनायफ्राव गुसु गुसु माथो दसेनो आब' आरो जिमिनि कमेन्ट नुवा होनदों आं होबाय दे एबार नुसिगोन औ आब' होनदों ए होनदों दिङा दिन्दां गोजाङाखै होनदों ए गोजांदों गोजांनायखायनोथ' नुबाय होनदों ए दे बाहेरायाव होनदों ए गोजांदों आदसा दे एबार गोजांनाय नंला आङो दख'ना गानहरबाय नोंखौबो गोजांनाय नंला आरोना आयौ आंखौ जोंहा आयौ नोंखौ जोंहा जायो होनदों हा आयौ नोंखौ जोंहा जाया होनदों आयौ नोंखौ जोंहा जाया मा होनखोथाय ओमफ्राय आंनिखौ बोखारदो गाना आं गोथां गस्ला होनदों ए गस्ला नों होमबालाय पेन्ट फिसा गानखादों नों पापि अरजाया आंनिखौ बोखार नामा जि गुसुथार आयौ होनदों आयौ गुसुथार होनदों आरोखि ने जिमिया बिदि होनदों आयौ नोंखौ जोंहा जाया बुजियाखैलै आं जि गुसु बिराद गुसु दहाय लाइभ होनाया नोङो गुसु हाथाइ अरखेलायबाय गोजांनाय बेस्रा गुसुनो ओमफ्राय मा होनदों मा गाना बेलाय गान एसे स्टार्ट लिंलाबनि गस्ला खौ गाननांगौलै गाननांगौ लंपेन्ट गान होनबालाय मा मा बुङो थब्ल' गालाया आब'खे होनदों खम जारला ए सिस्टार नों माबायदि पेन्ट फिसा गानदों हो होनदों बेलाय ब्लु गानदों माबा ब्लु कालारनि बिस्रा गाननो बादोंनो गोदान नांसिगौ ब्लु कालारनि गानानो बिस्रा गुफुरनि गानगोन खोमा गुफुरखौ गाननो हागौ बियो मोदानलायनाय पाप्पिया नङाबा गोजा गाब ने ना मा होनो बे सालाय मिनिनाय बायदि गोजा खम जारला गानदों हो होनदों सोंलाय माबायदि बायनानै लाबोदों बे गोथां खालारनिखौ गानानो बेस्रा सुखुवा खोमा ब्लुखौ अख्रां गाबखौ निलाखौ मिनिबाय जोंहा सनाया जि असाइस बुङो थब्ल' पापिया आब'यासोलाय मिनिबाय थफि आदानि माबाखौ नायनानै खम मिनिफ्लांदों आङो बे लास्टआवहाय माबा पस्ट हगारदोंना बियो बे मिनिफ्लांदों आं बे पस्टखौ बिनिखौ ओरैबायदि मिनिदों आरोना फाग्लासो
नोंसोरबो नुखाबाय जानो हागौ टफि आदानि पस्टखौ ने लास्टआवहाय बिनि पस्ट दंना ओरैहाय फार्स्ट पस्ट हगारनाया आरोखि फार्स्ट ना जिखुनु गेजेरावसोमोन नामाथाय हिन्जावसाया लेट्रिनाव थांनाय बायदिया हिन्जावसा लेट्रिनाव थांनाय आरोना बाहेरायाव थांनायखौ हगारनाय साइसआ खम जारला नायनानै खमिदों आं बेखौ ओमफ्राय सोरबा सुमिराज बाजै ना सोर होनखो थोद फाग्ला हामा होनलायलायदोंना बियो मेगनासो लास्टमोन मेगननि सेकेन्डना मेगन ओरै नायनाय दंना मोनसे मोदै मालायफ्रा माबा जाजोब्बाय जोंहा आरो बिदिनो थासिगोन नामा होनलायनाय थोद बेयाव हामा होनलायनाय सुमिदासना सोरबा बिदि होनदों ओमफ्राय बेनि सेकेन्डनि पस्टआव दं आरो ओमफ्राय आब' अयस होनदों सिस्टार खिन्थाद' माबायदिखौ बायना लाबोदों होनदों ब्लु बैलाय गोथां कालारखौ लाबोदों नालाय ओंखायनो खोन्थाखाबाय नालाय बेद' जाया होनदां हा बेदर जाया होनदां जोंहा नोंसोर दाहाय गोथाव रायलायखानायखाय होनदां दहायनिया साला बेदर जाया होनदां जोंहा नोंसोर दहाय गोथाव रायलायनायखौ होनदां र' बेदर जायाखै जारला बेदर जाया जोंहानिया थांसै नोंहालाय मा खालामदों ओंखारदों गोजाखै आयौ आयौ नोंखौ जाया जोंहा बेदरखौ जाया होनदों आदसा बेयावनो आन्दायदों आरोना दे र' अन दं आलु सुनो आब' दे सुग्रोदो दे आगै जिमि दे सुदो दे माथो ओंखारलांदोंसो नामा होमबा ओंखारलांदोंसो नामा आइया सानैबो ओंखारलांबायसो सोर ओंखारलांखो जिमि नों दंना गैया खबर हरलाय सोर दङ जिखुनु खबर हरलाय दे जिमि दे फार्स्ट हर दे सोर दङ जिखुनु कमेन्ट हरलाय दे थांजोब्बाय नामा जिमि जोंहा खनिमा आइया जिर' जाबाय खम जारला माहाय खारलांजोबखो खदालिया खारलांबाय नामा बेलाय फाफिया जोंहा फामि जोंथि गैयिनि थाखाय खारलांलायबाय बियो सोर खारलांखो जिखुनु कमेन्ट हरलाय दे फार्स्ट हरलाय सोर दङ कमेन्ट हरलाय दे जिखुनु अन होनहरलाय जोंथिल'खासै खोमालै जिमि आरो जोंहा खनिमा बाजै दंना गैला हरलाय दे अननानै थाब रिप्लाय सोर दं होनबानो मिथिया आरोना सासेनि बिथोराव सोर दं बोलो बा खारजोब्बायसो नामा जोंहा दैथुना आदा दंदां सिरि दंदां बारा देखायजाला सोरबा दं आं मानो बोरैबा मोनो नोंखौ दसे नुवाब्लानो जोनोमनि हास्थायनाया जोनोमनि अननाय लानाय आं मानो बोरैबा मोनो
बोरैबा मोनो बोरैबा मोनो। हेल' जिमि मा खालामखो दालाय? मोनबाय जिमि ओंख्रिया? ओमफ्राय जोंहा ना ओंख्रिया मोनखो ना माखो? हो हो जिमि खबर लिरनो हायाखै नामा? ना खोनायाखै जाखो? अन दङ आरोखि ना जिखुनु जिमि ना सोर जाखो? जाबायलै माइ देबाय। न' आङो आखाइ मुजा गानगोन। मा बुस्थु मोनलाय? बहाय दोनफ्लांखोब्रा आंलाय? फेस्ला सेरबा जाला। ए मोनबाय मोनबाय। मोनबाय। थांखो ना माखो? जिमि गावदां थांखोना माखो? जोंहालाय नायदां दा खोनासंदां होनफैयो बेस्रा खोनासंदां होनफैयो नामा जिमिया फैबा खोनासंदां होनो बेस्रा अन्थाव बाथाव गारांजों बुंफैयो नायदां खोनासंदां नोंसोरखौ होनो ओमफ्राय अनदं खनिमा बाजै अनदं जिमि दं फामि-सना दं ओमफ्राय सोर दंबावो रायखुमादों नामा आदसा खोनायाखै नों होनबा जिमि नायखुमादों ना रायखुमादों जिमिखौ होनदां खोनासंदां रायनायखौ बिदि होनो नालाय नोङो ओंखायनो नायदां नोंसोर रायलायनायखौ होनो रायखुमादों नामा जिमि बाला ओइ जिमि नायखोमादां होनदों नामा नोंसोरखौ होनदों नामा ओइ र' होनो संना होनदों अ दे दै होनो संना होनदों दे एखे संना ने औथ' मोन आं द्राइयाव बायह्रा आदसा आं बाहेरायावसोमोन ए बे मा लायामोन होनबा नों न' सिङाव थांफिनबाय अन दे एस बाहेरायावसो बाय दा होमबा ने लाब हरबाय सना थेंक इउ अके आंखौ मैया नागिरहैनाय आंखौ मैया नागिरहोनायनि नोङो आंखौ मैया नागिरहोनानै नोङो आब' होनदों बेस्रा मालायनि लाइफआव सोंदाव हैजोबबाय सिरि सिरि नायखोमानो थिनबाय मालायनि लाइफआव सोंहैजागौसोमोन बेस्रा नों मिथियो मोनथिया नोङो फैयाखै समायना थमायना होननानै रायहरजागौसोमोन बेस्रा ओमफ्राय खोन्थाफैजोबबाय सिरि सिरि नागिरहैनो थिनबाय आब' समायना फैदों नामा बेयाव दं नामा होनफैबाय कमेन्ट गारबानो नुखायो सोंहैजोबबाय जिमिया बेस्रा नुबाय माबायदि खस्थ' खालामदों बिब'खौ गोमाजानो गिनानै बिबोनांफ्रा फाफि अननो रोङा बियो
जिमिनो थाब गस्ला गांसे बायनानै हर। जिमिनो गस्ला गांसे बायना हरखा। गस्ला गांसे बायना हर थाबनो हाफि। होनदों औ नागिरहोनाया मैया खम जाला। आगै जिमि मिनिबायसो साला बालाखौ खनखांनानै गबदोलाय। हाखु दाखुनो मिनिदों औ थांबाय जयन्त आदाया आब'आ होनदों औ थांबाय जयन्त दा आब'आ थांबाय दहाय फैदोंमोन जयन्त आदा दहाय फैदोंमोन आरोना नै ओमफ्राय जयन्त आदा नोङो आंनाव बै आखाइ फिसा मा बेखौ हरलाय दे मडिरेटर होआबा नुवालै दे दाना जानला मोनला जों सिनायला आरोना कमेन्ट गैयाबा ओमफ्राय ओइ र' नैलै नानि फन हरदोंमोन आंना ओंखायनो गल गल जादों फन फैदोंमोनलै सनामोन जिमि बाला ओमफ्राय फामि सना इमान जारला आं बादा हरथ'बाय आंना इनकामिं कल जाला आरोना जायाबा बै गंसेयाव हरथोंसै ओमफ्राय मा होनदों नै जोंहा रजे बाजै सफैदों थेंकिउलै रजे बाजै आयै नोंनावहाय नेटआनो प्रब्लेम आयै नोंनावहाय नेटआनो प्रब्लेम आयै मा जाबावगोन जाखो बे जायगायाव नेट नांखायालै नोंसिनाव रजे बाजै ने बारा नाङा थिथि थाथा खोनाया नानि गोरलैया बुजानानै गाबबा आंखौ बुदों खोनादोंना खोनायाखै रजे बाजै जोंहा आंना नेट प्रब्लेम औलै औलै आब' समायना होनदों जा कमेन्ट हैबाय बेबो आं जेबो खोनाया होनदों आदसा खोनाया बिदिबा जोंहा नै दै होदोंनो ओंख्रियाव नोमब'आ दै होदोंनो ओंख्रियाव नोमब' गावदांआ आं जेबो खोनाया होनदों खोनायाथ' माथो खालामबावनो दे आयै बेस्रा बाजै रजे बाजै गावदांदां मालाय जयन्त नेट प्रब्लेम आंना होनदों औ होद बोरै नुबावनांगौ जाखो जयन्त आदाखौ नुवाब्रा जोंहा खनि बाजैया दहाय फैदोंमोन बिराद जारलालै बिराद जारलालै नोंनावहाय जा रजे बाजै जाया गल मानसिफ्रा जा फैबायमोन नायनो माथो खालामबावनो दे नाथाय नोंसिनाव माबा फैलै मैदेर फैयो होनदों कल फैदोंमोन आदसा कल फैदोंमोन दे खम कल फैदोंमोन देखि ओमफ्राय आगै रजेया जि मोजां रायलायनो थांदोंमोन नोंजों आंजों रायलायनो थांदोंमोन आंबो दंखाजों आंजों समान दंखायोमोन नों सिगां दंहैयोमोन खोमा आङो हाबनानै नायबाय माथो कमेन्ट हरदों नेट प्रब्लेम आगै रजेना होननानै बुंहैबाय जि नेट प्रब्लेम होननानै आंबो होनदों बे जायगायाव खोन्थाबाय आं गैयाब्रा जाया गल एखेबारे जाथारा मानो बुजालायखो नोङो हा मानो बुजाला खामानिखौनो बेयाव अख्रा मावग्रा जाबायलै आयंआ लागाय जालायबाय दा आंबो एसे थाइगिर फिथाइया लाबो जानायनि लाबोलाय थाइगिर फिथाइ आयं लाबो आंनोबो थाइगिर फिथाइया एसे गोखै ना गोदै जानाय नां आंबो एसे खामानिखौनो मावोना मोनबाय बे बान्थाया लारुआ ओमफ्राय मा होनदों आंना जि प्रब्लेम खा नेटानो एखेबारे नाङा ना कल हरबाबो जाया आरोना सोरबा लाब बिरदोंलै थेंकिउलै फामि सना सोर लाब होखोथाय जोंहा जिखुनु सोरबा
होग्रा मानसिया लाब हरलाय दे सोरमोन बुजिनोसै आरो ना बेयाव लाब इम'जि बिरहोग्राया सोरमोन देलाय लाब मोनसे हरलाय जाय बिरहोदों बे रजे बाजे खम जारला फनानो खोनाया रायलायबा बिसिनाथ' केपाइदसो फनानो केपाइद आवला एखे अ आगै रजे आं हराव एलबि गिदिंनो बारा हाया बेखायनो रायलायनो थांदोंमोन दे माथो खालामबावनो आगै होनदों मोनखाया बेहा मालाय जोंहा हगार माबा बेरायनो मोना आरो बेरायब्लाबो माने उन्दुनाय टाइमाव मानोथो फैनो नङा होमबा बेनो आरोखि उन्दुनांगौ थान्दा उन्दुलायनांगौ आरोना देहा गाज्रि जायो बांद्राय हराव बेरायबाय थाबा बेनिखायनो सानाव जाखिनि हायो बेनो आरोखि जोंनाबो बाराद्राय जायो अबयसे माने लाइफआवहाय बिदि थालाबायनानै होनाया मोनसे आरोखि ना दामानि लाइफआव र' दसेबाव आं माइरं सुनो सनाफोर अन दं देलै सना दे थब्ल' होनदों औखि दे माबा दे रजे बाजै ओरैबायदिना जोंहा दे बे समायना नार्जारि गाबोनहाय सम मोनोब्ला भिडिअ'खौ अननानै एसे नायनानै गावनि टाउनावहाय बियो शपिं थांदों आरो बेखौ नायनानै होबानो जाबाय जिखुनु जोंनि ओरै फुटबजरा ओनसोलखौ नुगोन आरो ना बेनि माबायाव गसाइगाव टाउनखौ नुगोन आरो जोंबो बे गसाइगाव टाउनावनो थाङो थाङोब्ला आरोना जोंनि महकुमा जाबाय आरोखि गसाइगावआ जोंनि महकुमा गोलैबाय क'क्राझारा जोंनि डिस्ट्रिक्ट जाबाय नैबे महकुमा जाबाय आरो थब्ल' होनदों गाबोन नायनानै हो बे गसाइगावआव फैबानो जोंखौ लोगो मोनजोबगोन आरो माबाफोर नांगौ जायोब्ला माब्लाबाफोर समावहाय थारैनो आं बेखौ बुंबाय आरोखि ना अके आगै होनदों औ औ बाजै रजे होदो शपिंफोरावहाय जोंहा नै बेजोंनो लोगो मोनलायगोन माब्लाबा फैयोब्ला बिसिनावबो थानो हागोन जिखुनु मानसिसो नालाय जयन्त होनदों औ बेना जयन्त आदाखौहाय माने आखाइ नायखौ रोङासैलै बेयो बेस्रा थिनबाय थादोंमोन आं बेखौ बिरहोबा मडेरेटरगौमोन बेनो कमेन्टआ आंनाव स' जायासै नालाय ओंखायनो नुवा आरोना थेंकिउसै ओमफ्राय सोर सोर दङमोन जाय फैदोंमोन नोंथांमोननिसिम जोबोद गोजोननाय थाबाय आरो नोंथांमोना जायफोर जानो हागौ मडिरेटर गैयिनि थाखाय स' बेनि थाखाय सरि बिबाय आंनि थाखाय गोबां सापर्ट मोननानै आंबो जोबोद मोजां मोनदों थेंकिउसै नोंथांमोना जायफोरा फैनो हायाखैब्लाबो सम गारनानै फैदों बेनि थाखाय आंनि गोरबोनिफ्राय साबायखर ओमफ्राय जोंहा मा होनदों बाजैया लाहरदों औ रजे बाजे अन्थाइया नोंसिनि जायगाजों अन्थाइ ख्रेब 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 जायगा जायगा बिसिनावबोथ' अन्थाइ ख्रेब ख्रेब जा जुमाय लोङोलै सासेयाथ' ना रजे बाजे बिराद मोनोब्रा मबाइलबो गिदिर गैया मबाइल फिसासो लाब हरदों थुला जा खनोना नोंसिनाव नोंनि थुला बे बिरग्रा गुफुर गुफुरा बेखौ खनोना नोंसिना मोनसेल' जायासै नामा जाबाय गानदो बारल' बारनि फुथुला जाबाय ओंखाम मासेयाव आखाइबो गैया माबो गैयानो दे जाबाय गोजां गासिगोन फुथुला जाबाय दे लांदां गाननि आइ नै जारला गानदो गुदुंनो बेनो जाबाय दे मोजाङानो रजे बाजै कमेन्ट पियर जायाखै नामा खिन्थाहरलाय दे
मोनसेयाव जायाखिसै नामा रजे बाजै ओंखारखो जि जिमिया माबा होनदोंमोनलै र' होननानै थांबालै अबाय थांखो जिमिया दे दसे आं आलु फाजा खालामनि दाहाय हाबफिनगोन दाहाय हाबफिनगोन होननानै थांदों। जोंना सोर दंमोनथाय जयन्त आदा नोंनि कमेन्टखौ नुवासैलै नों बे आखाइ फिसा बिरनायखौ हरलाय दे मोनसे आखाइ फिसाखौ हरलाय जयन्त आदा जुदि दङब्ला आरोना आं मडेरेटर होनि कमेन्टआ स' जायाखै आरोखि ना नोंना जयन्त आदा खम जारला रजे बाजै अवान आवार्स खालामसै आरोना जोंथिया ओंखाम संग्रोथोंसै साराय साराय सय साराय सयथा जाहैबावलासो 24 थांबाय रजे बाजै कनिमा ओमफ्राय जोंहा जिमि सोर सोर दंमोन जाखो गस्ला फियाव सोनाया बहाबा सोरनावबासो थांदों मबिलाव नांफ्लांनायलायसो ओंखायसो जिर' जादों खम जारला आं ओंखायनो गाबज्रिबाय खना आं उन्दुनानै दंलै सना उन्दुदोंमोनखि उन्दुनानै दंलै सना आं नों नायनो आरोखि देखायनोसै आं नायोबा खनसे सना देखायनोसै आं नायोबा अन्थाव सना आं नोंखौ नायनि दे खनसे एखे नायनो लुबैदों नायनां दे एखि दे दे होनदो अके सिङाव दे नुबायना मबाइलानो दुंजोबोलै लाइट फैबावो मबाइलानो दुंनानै होयो नैबे बुस्थुआ फिसा जाबा माबा मोजां नुवालै नैबे बुस्थुआ गिदिर जानांगौ आरोना बे गिदिर जाबासो नुयो आरोना एखे बे होनबासो स्रां जायो आरो दे अन्थाव बाथाव दा सना मा ओंख्रि संमारखो नोंस्रा हो जोंना मा ओंख्रि संखोथाय जिखुनु मोनबाय आरो ओंख्रिया मा ओंख्रि संखोथाय मिथिला आरो हनै जयन्त आदा होनदों ए बोरैथो नुवालै बिनि कमेन्टखौ मा खालामनांगौथाय आं जि नागिरबाय नुवा हाय होननाय मोनसे आखाइ फिसाखौ हरोबा कमेन्टआ स' जासिगौ बेना बिस्रा रोङाना बेखौ मोनसे फिसा कमेन्ट माबा दंना खनाजों ओरैहाय नैबे ओरै खनाजों नैबे खनाजों आरोना ओरै आखाइ खोन्थानाय दंना मोनसे फिसा सानो बेयावहाय खनसे हाइ होननाय मोनसे थुबा सेट होननाय मोनसे थुबा बै गुफुराव आरो गुफुर फिसा सा गलाव ओरै बेखौ थुबा कमेन्टआ स' जासिगौ मोनसेबो स' जाया जाया माला मबाइल लाबोखो बेयाव मबाइल दं बहाथो गैया गैया ओमफ्राय मा होनदों मा ओंख्रि हनै गाला नों खामानि मावहैबा बोरै अन थानो
आंनाव हो होनदो आं थाना होगोन आरोखि अब्लाबो आङो मबाइलखौ लाफागोन आङो कमेन्ट हायाबाबो थागोन आं मिथिबायना आङो थानो होगोन आं अन मिथिबायना नटिफिकेसन आं नोंनि गाबनायखौ नेबाय थाखागोन आरोना जिखुनु नोङो होनोसै समबाथाय नोङो आंनो मोनसे नटिफिकेसन हरबानो जाबाय अन थाना होगोन आं कन्टिनिउ बाबो आङो खोनासंबाय थागोन आरोना सोरजों रायज्लायदों मादों कमेन्ट हरनो हायाबाबो थुदला थुदलि हरगोन आं कमेन्ट लिरनो हायाबाबो बायदिसिना नानान थायो जिखुनु कमेन्ट नांगौ नालाय नांगौ कमेन्टआसो मेन नालाय जिखुनु थुला थुलि हरगोन आं अन थाला खिन्थु नोंना साननै बाद होनानै होनाय नालाय बेनो आरोखि प्रब्लेमा ओमफ्राय गाला नों खामानि मावोब्ला बोरै अन थानो आंनाव होनदों थागोन आं थागोन ना हनै हरबाय साइद हा बोरो ओंखारनानै हाबफिननानै हरनांगौ जाया ओंखारनानै हाबफिनदो हरदो ओंखारनानै हाबफिनदो हरदो जायाबाथाय जाया खिन्थानांगौ नङारा बोरमा बेदर ए जालांदोना ओमफ्राय दे हनै हरबाय जयन्त साइदखौ होनदों आयै अन्थाव बाथाव दे जादों दाबो नुवाखै नों जयन्त होनदों लाभ हरबाय सनाया लाभ हरबाय बोरो गैयाथ' आङो र' दाहाय क्रमाव नागिरजोबगोन आं मा जादों लगिंआव थांनानै बेनि कमेन्टआ मानो जायाखै हा दुखु मोनबायलां खम जारला जयन्त दा ओंखारना हाबफिनलाय ओमफ्राय बै बायदि कमेन्ट हाबफिनदों औ खननै खनथामबाबो जायालै बिराद खस्थ' खालामनांगौ ओंखारनानै नाख्लाय खालामदो आरो बेखौ हरदो दे बिराद जारला जयन्त दा दिङानि भिडिअ मोनसे नायना कमेन्ट हैथां औ बैयाव कमेन्ट है आरोना आंनि भिडिअ'आवहाय कमेन्ट हैबानो जाबाय आंनि भिडिअलाय मा प्रब्लेम जादों नायनां आंनि भिडिअआव कमेन्ट गारा ना जिखुनु नङाबा नैबे जोंहा समायना नार्जारिनि भिडिअखौ नायना होलाय दे बे दहाय हगारनाय 2 घन्टानि भिडिअखौ नायना होलाय भिडिअखौ नायना होलाय जयन्त आदा बेयाव कमेन्ट गारनानै फैलाय नायनि आरोखि होनबानो नुगोन आंनियाव हरनो हायाब्लाबो बेनियाव हरनो हागोन आरो आं नायनि जिखुनु दे बेनि भिडिअखौ नायदो आरोना जोंनि गसाइ गायनानै कमेन्ट हरदो आरो कमेन्टआ एसे भिडिअ नायाबा श' जायाना 1 मिनिटनि उनावसो श' जायो कमेन्टआ बेयाव हरनायाबो आरोना ओमफ्राय बिदि नङा जयन्त दा ब्लु गैयाबा सोरनाबा बिदिनो आंनाबो सोरनावबा हाबा दाना मडिरेटर गैयाबा कमेन्टआ रावनावबो हाबा आरोना बिराद जारलाखा आंनावबो हाबा आरोना आंबो हाबनो हाया जेरै बिशाल ब्रननि दं जोंहा भिलेज मेदाम दं कमेन्ट ब्लु गैयाबा हाबनो हाया आरोना ओमफ्राय जै बै फिसा इमजिखौ 10थासो हरबासो 10 बारसो हरबासो जायो आरोखि ना बे माबाखौ हाय होननाय आखाइ मोनसे दंना बे कमेन्टआ आरोखि हाय साइद लिरनाय दंना बियो बेयावहाय खम जारला मायावबा प्रब्लेम जादों जिखुनु नङा होमबा बैनि मेदामनियाव बोखारबासो हागोन आरोखि बेखौ मेदामा बै नोंनि कमेन्टखौ नुबासो बे कमेन्टखौ गावनियाव बोखारहैनांगोन बियो मेदामनियाव भिलेज मेदामनियावहाय कमेन्टखौ बोखारहैबाथाय जाबाय आरोना बे भिलेज मेदामनियाव माबा मोनसे जानानै दङ ओमफ्राय मा होनदों जयन्त दा आंनि भिडिअ नायना कमेन्ट हो अब्ला दिङाया हाबना
नुगोन नोंखौ जिखुनु कमेन्ट हैनानै दोनबानो जाबाय आङो वान हर्स जिखुनु कमेन्ट दैथुन आदायाथ' दिनै बिराद बिजि जाबाय बे बेस्रा ख्रिस्टमास नालाय जोंहा होनदों बिदि नङा जोंथ' दाब्लु होनदों औ अके थांजोब्बाय नामा जोंहा ए नोंनियाव थांबाय नै जयन्त दादोंमोन जयन्त आदा दंमोन आरोना थांबाय बेस्रा जयन्त आदाया खनिमाखौ जा नागिरो मोना बेस्रा लोगोखौनो बालायलाङो आरोना नागिरनो बेस्रा बेयावबो नायो बेयावबो नुवा बेयावबो नायो बेयावबो नुवा फाफिया मानो रायदावआबो फैयाबो मा खालामो नागिरबाबो रायदाव फैया साला एथ' नागिरोब्रा साला रायलायबानो जायो मोजाङै खम जारला दं आं होनदों ए देखि दं औ सिबाय होनदों बिराद नागिरो जयन्त आदाया फैबाय र' फैफिनगोन होननानै बुंबाय गैया फैया अन्थाव बाथाव बेस्रा बिराद खस्थ' गेरो मालायनि लामायाव फैयो अन्थाव बाथाव साला खम जाला नोंनाव थप जानाय दं नोंनाव थप जाना दं सिबाय दा बे होनदों दा बे थब जाना दं बेखौलाय खम जाला अके माबायाबो जिमियाबो आलु भाजा खालामनो थांबाय दिनै बिसिनाबो बे जोंहा खनिमा बाजैयाबो दहैनो माबा थांबाय माबा ओंख्रि होनदों मा ओंख्रि संखो गोसोआव गैला आङो ओंखारलांबाय आरो जोंहा जयन्त आदा अन थेंकिउलै जायाखैबालाय माथो जाबावनो दे सजायाबा लुबैथारदोंमोन आं गैया महरबो गैया मानसिफोरनाव नुगोना नुवा ओमफ्राय जोंहा लाब हरबाय एखेया अन थेंकिउ सना ओमफ्राय मा खालामदों नों दा सना आलु एवगासिनो नामा ओंख्रियाव दै होसनखो नोङो आलु एवनायावसो दै होबाय नामा फालाय आलु एवनायावसो दै होबाय नामा ओंख्रि संदों आदसा बेखौनोथ' होनदों दहायनि ओंख्रिखौ खालामखो ना आलुखौनो फ्राय खालाममारखो नोङो आरोखि खाजिसो औ दे सना दे नुदों मावजि नुदोंना नुवाखै आलु फ्राय खालामासै थाव बारा जानाय हा फ्राय खालामासै थाव बारा जानाय जायो होद थाव नांलायाब्रा एसेल' होनांगौब्रा नुदों गाला होनदाय नुदों एखे होनबालाय नुदों हनाय माइनाव रावबो गैया नोंल'खा नोंल'सै खम जाला जोंनि जिउआव नोंल'सै आंनि जिउआव ना के मिनिदोंसो गुस्थि गोजा जालायदोंलाय खम जाला खारजागोन अनाबा आंजोंबो होनदों मा मैया आंजों उन्दुनानै सेस नोङो साला आंनावसो गगाबनाय थालांबाय दाना खारजागोन आंजों अनाब्ला
खालाय एखे आं दंना सना मानो खानांगौसै सिमांसो नुलाय लांसै जायाफ्रा मानो मोगथां बायदि अन र' दुन्दिया होनि दे सना होबानो जाबाय मावनांगौ देहा थिग थानाय समाव मोजां जाखानांगौ थैनानै थांब्ला रावबो मोनजाया मानसिनि जिउआ दं गैया जेबो मिथिया र' एखे होग्रो होनबा सना एखे माबा मोनसे बै जयन्त आदाखौहाय बियो गोथां गाब गैयाना बेना नों बेनियावहाय थांनानै बेनावहाय कमेन्ट बेनि भिडिअ कमेन्ट गारहै बियो नायनो रोंनाय नङा बेनाव कमेन्ट गारहैलाय दे बेयो नोंनिखौ ब्लु गैयिनि थाखाय हाबनो हायाखै जानो हागौ कमेन्ट गारहैलाय गोसोखांदों बेखौ भिडिअखौ नायलै होननानै बुंहै बिदियावल' होन नोङो जिखुनु जयन्त आदानि ए र' होन औ नङाबा नोंखौ नुनाय नङा आरोना बियो बेनाव ब्लु गैया नालाय नोंनाव हाबनो रोंनाय नङा हानाय नङा ओंखायनो नों गारहैग्रो बेनाव नङाबा जानाय नङा बियो नुनाय नङा कमेन्टखौ मोनब्रै मोनबा गारबो कमेन्ट मोनब्रै मोनबा गार मोनब्रै मोनबा गारबासो नुगोन नालाय ओंख्रिसो संनांबाय आरोना नोङो होमबा बे फिसा फिसा हानायखौनो संफ्लांखो ना गिदिर गिदिर हानानै संखो नों मिथि आलुखौ जिखुनु मा समाव ओंखाम जायो नोंलाय ए लाइट दोनबानो जायोलै आं सना भिडिअ दोनबानो जायो आं
दा भिडिअ दोननानै जानोसै आरो सोरखौ चान्स हाया रायलायनोबो मोनखाया मोजां गाज्रि रायलायबानो मेगन सानाय बायदि जाहैयो ओंखायनो माथो बुंबावनो आरो एसे गिदिर हाना खाजि बानायबाय होनदों दे सना जायो दे एखे सोलियो थेंक इउ सना अके मोनसे हरबाबो जायो खस्थ' जायो इमजि मोननै मोनथाम थुनांगौ अके मोनसेब्लाबो जायो सना आं रायज्लायनायाव खोनादों खोनाखैथाय एखे मिनिबाय बालाखौसो गब दौदोलै साला मिनिनाया एखे बालाखौसो गब दौदो खोनादों दे मा ओंख्रि मार होनदों ए जना ओंख्रिया माबा बोरमा बेदर होफैदोंलै दहाय बुथारनाय बोरमा गिदिर आरो मानसिफोरनि होफैदों आरोना बेखौ खाजि जादो न'आयं होननानै होफैदों गामिनिमोन नालाय होफैदों आरो एसे ए गोथावनो अके गोथाव नोंजों उन्दुनानै आंना गन्थंआ आंनाबो गगा मोनबाय दे खम जाला खालामबाय खाथियाव दा उन्दु होनखाबाय नोंखौ उल्था मोखां जानानै उन्दु होनखाबाय मा खालामलायखो मा जालायखो जुमाय सोलोंलायबाय नामा हामदों बेट होनदों नोंनो साला एखे उल्था मोखां जानानै उन्दु होनखाबाय आं नोंखौ आंजोंसो फैदेरनानै आंनावसो गगा मोननाया जाबाय हामदों बेट नो मा खालामदों नों दालाय नों दसे होनो हायोमोन ना होमबालाय एमबि दंमोन ना होके होमबा टाइम मोनासै आरोना आधा घन्टानो नायनो लुबैदोंमोनथ' मा होनो नोंखौसो सानगोन गुबुना सिरिथा होनदों जेबो नङालै नोंगौ सानखा बोराय बुरियालाय बिदिनोखाब्रा जोंहा बोराय बुरि नालाय माथोबाव बे मोनसेयानो मोनसे आं होआ सानदेयाव होनो हागौ होनदों सानदेआव दिनैसो बिस्थिबार आयु गोबाव दं दा सानथाम सानदेआव दे होमबालाय होबानो जाबाय नों माबाया रायलायनाया माथोआ थिग जायाखै ने माथो मोजां खोनादों आं दहाय रायलायनायखौ मोजां खोनादों माथो भिडिअ'आव सोदेरनाय दंना ना ओहो सोदेराखै गोरलै माथो बाजार बे सिरि थानायाव रायलायदेराखै माथो माने मुद खालामनांदों मेथाइ दामनाय दंना मेथाइ बाजारफ्राव बिदिनो मेथाइ हगारो ओंखायनो माबा आरोना मुद खालामनांगौ जाबाय ओमफ्राय मिनिदों आखिया
सुनिबार नङाबा रबिबार दे सना जायो। आंना एमबि सोआबा खिन्थु जानाय नङा आरोखि एमबि सोनांगोन। खयथासोआव होगोन नों बेखौ ज' फिक्स खालामनो हाला ना खयथासोआव होयो नों बेखौ फिक्स खालामनो हागोन ना हाला बेसो आरो दहाय खुनुरुखुमसो बानायदों होनदों दे जेबो नङा औ गान दामदोंमोन होनदों बाजाराव बिदिनोलै दे खोन्थागोन आं हा दे खोन्थागोन आं औ खोन्थाबानो जाबाय आं टाइम होनो हाया होनदों बिदिब्ला टाइम मथे होनो समासो खोन्थायोना मानसिनो मेन खार'ना जाहैबाय जों टाइमनि बिदिनो आरोखि बयनोबो थोआ ना टाइमानो मारैबा गुजुयो थेरलायो हां लायलायनाय आरोखि सैमा गाबनाय बायदि हां लायनाय माथो खालामबावनो हमथाग्राबो गैला जाहैबाय गोदोनायाव रुमाल फानो एखे गोदोनायाव बिहु फालिफोर फाननानै ला एखे फालिफोर फाननानै ला आरोना मानसिफ्रा बिदि खालामो माथो गुजुनाय दंब्ला एसे फालि फानो आरो जिखुनु नंगौना नङा फालि फानो आरोना थेवबो जुलाफि खावना जादों नों नै लायखा नै आरोखि ने नै नायखा आखाया सिखाव खावनानै जायो साला बेखायनो गोदै बारा जांखाबाय नोंखौ थै खम मानसिया बांद्राय गोदै जायो साला थै खम मानसियानो बांद्राय गोदै जायो लावथिया साला जुलाफि जालायबावदों बाजाराव मा चावमिन थावमिन मम' थम' लाबोदों नामा खावना जाग्रा मावजि साला थेवबो जुलाफि खावना जादों सासेया बादा होदोंमोन दे होमबा दे दोननांसिगोन नामा माबा जाबाय 1 आवार
बायलानोसै एखे ओमफ्राय साइलेन्ट आं नुदोंल' होनदों बायलानोसै नामा होनदां आयौ आरे सोर बेलाय होनदों आदसा मोना गुरानो खामसाव सावनो मबाइला गुदुं जायोलै नै बिराद गुदुं जाबाय मबाइला दुंदों फनाबो मा होनदों आइए सोर बेलाय होनदों आइयै खनि बाजै मा ओंख्रि सङामोन नोङो माजों होनामोन दहाय जोंहा माबाया जि नागिरफैदोंमोन नोंखौ मा होनोमोनलाय जयन्त' आदाया बिरखांबाय बुरला बुरथा बोरो थांबाय नामा आंनि सना खनलाया होननानै आयौ आब'खि होनना मिनिबाय अके लाब सना लाब हरबाय मिनिबाय खि दोनसै ने आङो ने दोनसै दोननोसै दे एखे जा बायबालालाय रायना हरनो हायामोन होनदों आङो दाखालि रायनायालाय आं दाखालि रायहरनाया दाखालि रायनायनिफ्राय सिरि जादोंमोन नामा ओमफ्राय जोंहा समायना होननानै नागिरफिनबाय मैया रायजानानै सिरि थादोंमोन जोंहा नैबे समायनाखौ नागिरदोंमोन जोंहा जोंथि सनाखौ ओमफ्राय रायजानानै नोंखौ नागिरफिनदों आरोखि बिदि जादों रायना होहरनो मोनदों ओंखाम संदों फैनो हाया बियो होननानै बुंहरदां बेस्थ'थार बियो होनदों होननानै बुंदां दाबो दं खोमा बेस्रा जोंथि खोनायाखै अननो साइलेन्ट बिस्रा बायबाय लानोसै नामा 32सो जाफिनबाय हनै आंना खम जारला लाहरबाय सनाया मबाइलाबो दुंखावजोब्बाय मा एसेयावनो दुङो फाग्लासो खोमसि जाबाय जोंथि बायबाय लानोसै नामा बायबाय बारना होगोन आं र' बारा दिस्टार्बा आं मैयाना दाखालिमोनलाय सना आं रायनाया हो जों सना खनि बाजै दाखालि रायदोंना आङो आंखौ जा रागा जोंबाय आरोना बियो मेदामा मडेरेटरखौ बोखारजोबनानै होबाय नाखे सना साइलेन्ट जाबायनोलै रुमाव हाबदों मा खालामखो रुमाव हाबनानैबा खनि बाजै सातथा जाबाय मबाइला दुंबा नैबे स्क्रिना लाइट जोङालै आंना खम जारला बेखौ गिदिर खालामनांसिगोन आं होमबा जासिगोन थेंकिउ होथेयोना बियो खनि बाजै थांखो ना माखो दे बाय बाय होनदो ओं दे बाय बाय थब्ल'
साइलेन्ट ना बुङा भिलेज मेदाम फैसिगोन ना एबार नै 7था जाबाय भिलेज मेदामा होथोंसै नेट नाङाबा मानो गोदान खारफिनोथाय लाइभआ 35 मिनिटल' जालायबाय नै 1 आवार्स जाखानाय आरो गोदानसो रिभिनिउ WTF बिदियावनो गाखोआ आदसा होनदों आरोना आदसा दे मोनसे हरबाबो जायो दे मुजिया कमेन्टआ मोनसे लिरनो बुरजा नांलाया बे एसेयानो जायो आरोखि बुरजा नांलाया जिखुनु गैखाला आरोना आधा घन्टा 7 मिनिट दंबावो 27 मिनिटबानो दोनजाबाय आरोना 27 मिनिट बायलानोसै बेस्थ' ओंखारलां होनदोंब्रा बेस्थ'बा ओंखारलांबानो जाबायना ओंखारलांसै होनदो
हेल' जयन्त आदा खननि बाजैया फैनानै थांबाय। जयन्त आदा खननि बाजैया फैनानै थांबायलै बेस्रा आयै लानानै थांबाय फैदोंमोन नों गैयामोन ना नों अहाय थाङामोन खननि बाजै फैदोंमोन नों नागिरनाया खम जारला हैस अन्थाव बाथाव फैदोंमोन बाय लानानै थांबाय बैलाय कमेन्टआ गोजौआव थाबोबाय बिनिया हनै दे बाय बायसै होननानै थांबाय। जयन्त आदा नोङो फैना आङो बायबाय लाबायलै दे होननानै थांबाय बियो फार्स्ट ओमफ्राय सेकेणडआव फैबाय बे खननै फैबाय। जयन्त आदा नुलाबो खोनालाबो जोंथि जयन्त आदा मा ओंख्रि संखो खोन्था सोंहरलाय ओमफ्राय मा ओंख्रि खोन्थायो आंनो खोन्थाहरलाय दे जयन्त आदा मा ओंख्रि जाखो नोङो ना दाबो जायाखै। जयन्त आदा मा खालामदों नों दा माथो खालामबावनो जयन्त आदा खाफाल गैया मिलायासै आरोना फैनाया टाइमखौ दिहुननो हायासै जयन्त आदा बेस्रा अके लाभ हरदों सना नों भिलेज मेदाम फैबाय माथो फामि थांखो ना माखो ना खम जारला 45 खालामनानै दोनसै नामा जोंथि खोनादों जयन्त आदा एस बड' फैलायबायलै
बोरै जाखो? नायलाय